धर्म तो संजी कोनो कायसा संग पालै मानो धर्म का कायसा बरक ना हमजक मानी बरक ना हमजक मानी रे धर्म जतनि कतर हमजक जों प्रथम सेकां नायनायखे नायदो गुरुदेव शान्तिकालि एमन जिनिस जे बरक जुदि इनके दफा खदानि बागै खाइ क्लां थांनाय बनद जों तिनो फुङाव मैतो खायलायते पुइतो खायलायते जों नांगौ अ तिफ्रा गोनांगै तिनि हिङाखै बिनि जेता हिङाखै मांक्लि रत्न बिनि जेता खाइ क्लां थांमानो जों तागो मुखुमति सायखाय दङो ब एक नम्बर प्रथम सेकांनो बरकनो हामजगो शिक्षानो हामजगो तिनि हिङाखै शिक्षानि माध्यमेनो तिनि हिङाखै बुइनखा साखासे कासै दंलायखे सिनि दफावखै ताकु बुकुबे बुकसे सिनिलायनि बसाबनो फुनुक लांथां उदैपुरनि मानो फुनुक थांगो जों साइमानो दिनै बुमा हिङाखै तालसाल फुनुंनाय निजिनि बुमा बाय बुफानो पर्यन्तसे दिनै हिङाखै निजिनि बुफानो पर्यन्तसे अब निनि बाबुयानो वालाय दैतनि मानो बुमानि बोसोरखौ ओंखाय जों तिनि अ बुमानो जों सिनिथाय खालायो आइके गुरुनि हिङाखै प्रथम सेकेन्ड तिनि हिङाखै छात्रबा ब तिनि नायदि जोंखाय चासु अब सिनी रेजिस्ट्रेशन तो प्रथम संग साधु श्री शान्तिकालि सेवा आश्रम हमजगो जोंथाय वैसे हिङाखै आबनो बथां मानि पड़ियो बि देहार कमा मानि पड़े काली हिङाखै तो अनेक समय हिङाखै तो अनेक हानिया प्रसार खालायो जोंथाय वैसे हिङाखै जों आबनो महाय रेजिस्ट्रेशन करिखा श्री श्री शान्ति सेवा आश्रम ओंखाय बिनि बिसिंथै जों जात्रबो कैसे हिङाखै हा बुमानो पूजा खाई हा पूजा खाई जों पाथर कैसे मांगती खाई बरंनो तिनि बुमा बुफा गरीनि बोसोरावनो डाक्टर इंजिनियर खायने बागै गुरुबाय मानो खुलुमै जों मांगथं कैसे खायके आबरक खाय नरक खाय जखन ते मार्च उद्बोधन खायने नाय दङ आप्रो जुदि गुरुबाय मा जुदि सोंनो हाखाय जोंना हामारि रिखायके जों खायमानायनो हासाखायो नरंनि मेडिया रखनाबो आप्रो माननो बागै जों जासो श्री शान्ति सांग्रानि बोसानो बतिनि थुनि परि जोंबो नायनायखा गुरुदेव जखन ते थांमानि परिबो जखन ते बिनि जे देहार क्लांगै बिनि लांमा नखर मानि बिसिं फैयो जों प्रथम जों सासु आश्रमो दिनै हिङाखै नियम तो हिङाखै तो जों जेमन स्कुलफ्राव पढ़िना थांगा हिङाखै जे आ मास्टरनि फोरोंगिरि मानि आबनि मतेनो जुदि परीक्षा जे छात्र बरक गुरुनि थानि एमन जे पखलै तामो मंत्र बाया tam nuru ge abo tam nuru tiyo puja khlaija ge tongmani tini hai salo tari mai bising tise जों बना हिङाखै कैसे बखा कसang रि दहै म खायजा